थांसै फिसा मालाय गिलु बालु गावख्रुबग्रा आइजें गोनांफोरजों बबाव थावैनो हानो नोंसोरलाय दावहायाव जेननाय आरो देरहानाय थायो आइ दिनैनि बे जांख्रिथायनि दावहायाव ओंखारनायाव नों आंखौ हेंथा दाहोसै नोंसिनि मोदै हुगारनायानो जोंनि दानि इयुन जोलै फिसाफोरनि मावनां हाबा जाबाय आइ नों जोंनि देरसिन फिसा नोंफाया मावनो हाला मावै दाङै जोंखौ जाहोनाय आरो नोंनि फंबाय बिनानावफोरखौ फेदेरनांगौ फोरोंनांगौआ नोंनोसै फिसा हारि रैखाथिनि दावहायाव आं थैथों बर' हारियाल' जै जाथों आंनि फंबाय बिनानावफोरा बड' हादराव ग्रें ग्रें रायजो मोनजाथों उन दाहा दाख्लाम आइ खबरदार फिसा सुथुरफोरखौ उन सिगां नायनानै आगान सुरलां आंनि असे लोगोआ पुलिसजों गावथारजानानै बुरलुंबुथुर दैमायाव गारसोमहैजाबाय आइ दाबायदियाव आं दावहायाव थैयोब्ला आंनि गोथै सह'खौ आंनि जोनोम गामियाव लाबोनानै फबहै आइ बेल' आंनि हास्थायनाय गोसो मोदोम बिखा फोरदानै दावहाथिलिया दावहा सुथुरनि आखायाव आं फैबोला आंखौ लाबोनांगोन आंनि जोनोम गामिया आंखौ लाबोनांगोन गामिनि खरलबसे हाखर जावनानै जुगामि फुथुनानै दोनफै आंखौ गामिनि खरलबसे हाखर जावनानै जुगामि फुथुनानै दोनफै आंखौ मिनि रंजा